आथिं होनो जायगा गैलिया माथो मिथु भाई मिथु आथिं होनो जायगा गैलिया नै आथिं होनो जायगा मोनलायाखैलै दिनैबा हले बिजनीनि मेलायावहाय जानायनि बिजों दाउ फेन्दा अमानि फेन्दाखौ नुवाखै बिजोंहाय र' मा मोनगोन ब्रा কি পাব सब পাব গাহৰি মাংস পাব আচ্ছা এইটো ক अमा बेदर माथो सब मोनगोन होनबाय नालाय नै बेफोरबायदि हालि दाउनि हालि कि बुस्थु इथ' नै बावहाय बे लाइनजों जानायनिल' बुंलाबायना होयो गासैखौबो मोनगोन होननानै अमा बेदर सोंना बाय गैयाबा आथिं होनो जायगा गैखालै सोरनि गथ' बिबु गलांगोन नै गाबफ्रु जालांगोन हा बेजों माथो जानायनि बानल'सो फन हरदो दे मा जागोन जाहोना खिन्थु नोंनि सायावसो दोनैबा हले आं जेबो मिथिया ए जायगा मोनबाय नै लोगो सासे मोनलायबाय आरोबाव नोंनि साबस्क्राइबारसो बियो साबस्क्राइबार नङाबाबो नायनायखौ गाराखै हले साबस्क्राइब खालामाखै बावलायलांबाय मिथुआ मा जाहोयो नै दोन नै बावहाय अमा दं थारमाने अमा बे मा जिनिस खांख्राइ अमा दं खांख्राइ दं दाउ दं माबा माबि हालि जानायसै नै बेफोरबायदि आरोखि आइटेमा बेलेग बे दाउ फेन्दा जानायसै एसे जाना लाग्रोनि नोंहा नै बावहाय जाहैबाय अमा खांख्राइ नाथुर बोरै आथिं ओइ मिथु आथिं কি কম্বল ডবল আনিছে নাকি চাপাগুৰিৰ পৰা আহিছে হানাই এনেই ঘূৰিবলৈ আহিছোঁ মই কি কিমানৰ আছে কম্বল হা বিক্ৰী বেচা কিনা কেনেকুৱা ভাল না বেয়া বেচা কিনা টুক টাক চলি আছে দে পূজাৰ না ডিছকাউণ্ট মাৰি দে আৰু লাষ্ট বাজাৰ मारो दे डिसकाउन्ट मोनगासिनो दङ नै बावहाय एसे खम समावनो बेफोरबायदि कम्बल गोजां बोथोर सफैबायना सोरबा थाबायनो हायिनि उन्दुलायनानै जिरायलायनानै थाबाय ओरैहाय नै बादाम भाजा बादाम पेकेट कय टाका 50 आरो 20 कम्बल ओरैबो बा कम्बला डिजाइना मोजां मोनलै बे एसे नांथ'लालै बिबार ओरै होंगो दोंगो खाथार माथो फंबाय मिथु नै लाबाय थायोब्ला नोंखौ सैया आङो मा आंखौ सैबावासो नै दा बाजार जायगाया माथो गोगोमथार थ' बिसोर माजों थांखोथाय नै माबाया नै बावहाय डिजाइन खालामनो हागोन बाज्ल'बाय खरिसे माबोजों हाबखोथाय बिसोरबा थ' बाबा गरम रोल नापाय हाँ पान है पाय अच्छा गरम रोल নাই আচ্ছা এটা সব ঠান্ডা রোল পানিপুরি लामा सेर ओरैबायदि माबा माबि आंथि उंथि बावहाय दङ नांगौफोरखौ मोनगोन आरोखि बावहाय ओरैबायदि मानसिखाना संग्रावलायबाबो माने सोरनि फिसा बिबु गलांदों दाय गैया नै बेफोरबायदि आरोखि ओरै सौग्राव माने दा बुंसै गथ' गथायफोर माने उदै गाफ्रुलायलांब्लाबो खुनु ताल गैलाया नामा ভাইটি কাৰিটো তোৰ ভালকে ধৰি ৰাখিবি একদম টাইটকে এনেকুৱা ধৰি ৰাখিবি গোমালাংগন এইটো খা কি বস্তু এইটো পিংক কালাৰ হা
चक्लेट हावा मिठाई केनेकुवा हावा मिठाई हावा मिठाई जागोन नंगौ गरम रल ना थान्दा रल जाग्राया बे मा बे पेकेटनिया बे मा बुस्थु बानाय खानायखौ जाजायालै बा डेन्जार मालै सोरो बेथ' भयानक नामा बैलाय माथो दंब्रा बेयावलाय मा फिसा दाम मा दामदों बेलाय थोराय नायनोथ' मा दाम मा 10 थाखानो र नायनि र 10 थाखा কি আছে হিনজাवफोरनि देलायग्रा এটা কি বস্তু হ্যাঁ হ্যাঁ কি বস্তু খাব পাৰিব ও এই বস্তুটো কুৰু হৈছে ডাঙৰ বজাবে नै फिसाथार 50 টাকা জি লাগে 50 कंपनी आबा 50 मा दं आयु ओरैथ' नै दासो हाथियारा गोसोम हाथियार आच्छा मिथु बावहाय मा जिनिस दं बावहाय मा खामानि बै बैग्रि बेगरा माबा बेगें दं नै दांनायनिसो ओइ इटु কি হাত দিয়ে শগুনের হাড্ডি হ্যাঁ শগুন কি কামত দিয়ে এনে মাদুরে ধমালে শত গুণ পায় আচ্ছা আৰু ইটো কিহৰ লাৰিব পায় না নাপায় আচ্ছা তাৰপিছত কি মেডিচিন দিয়ে হ্যাঁ কি মেডিচিন পাব ভাল বেয়া মেডিচিন ভাল মেডিচিনটোহে লাগে মোক কোমরের বিষের কারণ আছে হা কোমরের বিষ কোমর বিষ আৰু গাঁঠি বিষ ঘৰ ক'ত গলপৰা হা গলপৰা কিমান বছৰ হ'ল এইবিলাক বিক্ৰী কৰা হ্যাঁ এইবিলাক বিক্ৰী কৰা কিমান বছৰ হ'ল মেলা দিন আৰু কিহৰ ইটো কি বস্তু গরু সিং এটা গৰু সিং খাই না নাখায় গৰু মাংস হা কেনেকুৱা পাইছে গৰু সিংটো আৰু এইটো কি বস্তু ও গরু সিং কি কামত দিয়ে এইটো এই যে ইয়ে বাজার এই গুটগুটি বাজার হা গুটগুটি বাজার গুড়গুড়ি কেনেকুৱা আছে না নাই নাই আমার ওতে যার দরকার হে কিনে লই এইটো কিহৰ মাথা কোনটা এইটো কিহৰ মাথা হুতু কি হা হুতু मानि खर' जाखोलै बिथाय दाउ हुदु बा ओ नैबे कुसुंनि এইটো কিহৰ মাথা এইটো ও সাপ যে সাপ সাপ কি সাপ এইটো এই ঘেন্টি সাপ হা ঘেন্টি সাপ খাইছে না নাই আপুনি হ্যাঁ খাইছে না নাই খাব লাগে ব্ৰা সব মাথা আছে দেখোন কিহৰ কামত দিয়ে এইটো গুই সাপ আচ্ছা গুই সাপটো তো আমরা খাই আমরা খাই চল হয়েছে मा मानोथो बेलाय बिदि खालामनांगौ नै बावहायबो ओरैबायदि होंगो दोङो सिख्लाफोर हे কি হইছে কুদি হ্যাঁ होंगो दोंगोनि अबस्थाखौथ' बुंजाखाला मोजांनि मोजां जागोनदां कय टाका नों लांदो लाजायो लादो ओरैबायदि बा मा बिमा फिसा जेरावबो ओरैबायदि বাচ্চাবিলাক ধৰি হাতত এই ৰকম ধৰি ৰাখ নহ'লে পুৰা কিবা হৈ যাব এফালে যাব হা নাকি ভাইটি ক'ৰ পৰা আহিছে
हा हा पाटलं धुवा बा बा itu sa लादो मिथु लादो ओरैबायदिखा थाबायनो बाबायना मेंबाय খোজ কাঢ়িছিল ভাগাৰ লাগিছে ক'ৰ পৰা আহিছে খুৰী হা অভয়াপুৰী বা বা এই বাবু बे गथ'आ फाफ्लियाव गाखोनो मोना बिराद खुसि मा जालायदों दाम दर ओरैबायदि होंगो दोंगो दाबुंसो एरा बेजों जाहैबाय बेलेग सिस्टेम दै गारदों वाटार चेन्ज ना बिजों लाइन लाजोबनानै दं नै ओरैबायदिखा खोथा गैया मा फानदों बाव रल माने जाबायबो जानाया मथा मथि गोगोम जानायानो जादों फैदा मिथु होलांसै थांनोसै दा पान बिरि मसाला लादों गावबा गावनि गोसो थोनायखौ लादों आरो आफाखौ खेथाबदों आरो लांदों बेफोरबायदि आरोखि नै दा बुंसै बिदि नायग्राफोरखौबो लोगो मोनदों अयथासार मा माथो राबेला मिथु 150 টাকা কই মাহাজন কই মাহাজন ওই জায়গায় দে মাহাজনা ओइयाव माहाजन दै खामायदोंब्रा माहाजनाबो हिनजावाबो दखान होदों मालाय हाबनिना मा दङ दाबो हा अयथासार बिसोर मा थाबायनो बाखो ना माखो लाहे लाहे जाब लाहे लाहे जाब लिरखानाय दं लाहे लाहे जाब माहाजन कोट ओइ माहाजना ओइयावसो नै बे बाजैनि हटेललै बियो माबा माबि मोनजायो आब'निबो दं आगैनिबो दखान दं मा लायनो मासाला बिराद दुगालै बियो जेराव थाङा मानसि आंनि मोनगोन आं मेगन साबायलै नोंजों बेरायनो मेगन साबाय आं बिब' लोगो मोनदों ओमफ्राय एसे आंबो थाखुमानो मोनखादों माब्लालाय मानसिफ्रालाय बेबो माबा माबि लाबायगोन ना जेरक्स दखान जेरक्स लेखा थेखा बानायो र' जेरक्स दखान लेखा बानायो डिटिपि बिजनेस कलेज एकटास मोखाङावनो आरोखि ना बे फारसे मोनजाजोबगोन दा गासैबो गुदुं रुथियालाय बेसेबां खामायखो बाजै दिनै बेसेबां इनकाम हा आच्छा माला दिनैसो रासिन होंगो दोंगो जादों ना मा बाजै मैयानिफ्राय बिनि सिगांलाय आच्छा दे जोंनो रुथि मा जायो हा नै मानसिफोर बिदि आरोखि बे जाहैबाय कन्ट्रल अफिस बिनिफ्राय गासैखौबो कन्ट्रल खालामहरो जाहैबाय कन्ट्रल अफिस मादाम दं मादाम मोनानो कन्ट्रल खालामहरो जाहैबाय मादाम बुलायखो ना माखो नै बावहाय होंगो दोंगोथार ओरै मिथु बावहाय मा जाखो हा गारिनि ना मानि बा
बाबा होंगो दोंगो सोरबा सोरनिबा हिनजाव सोरजोंबा सोरनिबा हिनजाव सोरनिबा आखाइजों हमसनलायलांगोन दा आखाइ ओरैल' खालामना थादोंल' मा जाखो बुलायदों ना मादों बेथ' बाबा नै हाबाब मा जाखो बा होंगो दोंगो मानसियानो जेबा बा माब्रै गैलेलै बा होंगो दोंगो जोब्बाय बा ट्रेफिकआ गैलेलै माखासे नै बा ट्राफिक जाम हे ट्राफिक गोसोखौ नुजादों नै होंगो दोंगो ओरैबायदिखा बा लागा सोरनिबा हिनजाव सोरजोंबा थांफानलायलांगोन दा गैलेलै निथु बेथ' मोजां जायाखै बेथ' मोजां फाव जायाखैलै आसरित मोनबाय आं डेन्जार जामारदोंलै ने होद नायनांगौ जोंबो डेन्जार गामसा गाननो गामसा गाना फैदों गामसा गाना फैदों दा ओरैबायदि खाथुस रंजालांनोसै ना हा फंबाय होंगो दोंगो बिराद मोजां बावहाय बिराद मोजां साला बाबा डेन्जार मारलै होंगो दोंगो आसरित मोनबाय मिथु दोस बे खन्द'आव ओइ औ फंबाय दे मा बाज ओइ थर फै आं होगोन फै बाजै ओइ बाजै जायगायानो गैया ज' जानोसै बावहाय जिरायनानै माबा मोनसे जानोसै ओमफ्राय आदसा दिनैना मा बेफोरबायदि दिनैल'सो जादों ना मैयाबो जादोंमोन होंगो दोंगोखा आयु बै खन्द' सारियालियाव थोस्लाबलाया नैबे सासेया गाबनासो लाबायमोन नैबे दा आंबो सिनाया नोंखौ हा आंबो सिनाया नोंखौ सिनाया माने आंबो नोंखौ सिनायखाया बा बाजै माबा मोनसे लाबोदो दे जाग्रा नंगौ जानांसिगोनलै रुटिखौनो ओंखाम उखैबाय आं नैबेफोर दा मैगं लायनो आंहाबो थोद साला बेग फिसा नांगौला कम्बल फिसा नांगौब्ला मोनजोबगोन बेलाय माथो मा मैदेर गं मा गं बिदिसो बेफोरबायदियाव माने गोरलैफोरखौ लाबोना होनांगौ ओरैबायदिखा हा मा बेनि नोंहा बा एखेबारे सुन्दर थांखानोसै दा लाइटआ सिगाङावसो जाजोब्बायलै ओंखायनो मानसिखौ होनबाथाय ओरैबायदि खालामो गोगोमथार ओरैबायदि होंगो दोंगो माने गानो सम गैया बेफोरबायदि खुदियाना बोरैबा फ्रादनो गाबो बिबुथिबो गलांजोबगोन ना मा मिथु सालु करल' होनखाबायलै बेबो फाख्रा गारनाया उफाय गैया सिख्लाफोर नुबानो गोजोन मोनो बिसोरबो सानोरा हिनजावखौ लानानै बिदि बेरायगौ खिन्थु गैया एखेबारे 100% होंगो दोंगो हा नाया माने मेगना ओरै दा नै बेफोरबायदि बेगा ओइ पुतलाथ' कय टाका 1400 বেচা কিনা কেনেকুৱা হৈছে কয়দিন হৈছে 3 দিন একো নাই
দিনত কেইটা যায় নাই সৰু বিলাক যায় आरो ना नै बेफोरबायदिखौ सोरबा गोसो थोनायफोरनो होनो हागोन आरोखि नोंहा गोसो थोनाय दंना गैया मिथु हा हैदोना हैयाखै दा जेबो लाया लाया बिखाया दा नै बेफोरबायदि आरोखि फुथुला बे सेंग्रा सिख्लाफोरनिसोलै माबा बारदेब्ला गान्दु हैनाय माबा माबि हैनाय जोंनि नङा बे बोराय मानसिफोरनि नै बेफोरलाय जाय बिल्डिं गोनां नै बेफोरबायदि साजायना दोननो हागोन बायना लाना थांना नै बेफोर जाहैबाय थामनेल नै बिजों फैलायबाय नाथुर अमा एम्फौ गासैबो नांगौफोरा दंजोबो बावहाय बिदि आरो पानिपुरि दैनि पुरि हांनायानो हांनाय औ दाउ हांनाय झाल मटर कासा मटर नै होदला जोबगोनलै दोनैबा नै मा होदोंबा बे स्कुटि होलायदिदों माथो बागुरुम्बा ए डिलारखासो बियो 200 मा बुखोलै बा मा बुस्थु बिरियानि भाल बिरियानि ना बेया बिरियानि प्लेट बेसेबांथोब्रा दारमा सिखिना जाहैनायनायसोलै बिरियानि हा माबायदिथाय दा गासैबो बिरियानि मोनगोन नै जि गोजा माने बिरियानिनि बेखौथ' बर'फोरा जाया आरो गोसाबो अन्थाइसो देनांगौ जाम्बाफोर नै ससमा मा दाम बे नै होदों जादों बे खन्द'जों जादों न'नि ओंखामा बाद देव लागेले रेस्टुरेन्टआव मावहैनायसै नामा जानाया बेफोरबायदि नै ओरैबायदि हालि टेंग्रा टेक्ला ओरैलाय मा दं नै दा कपिराइटसो जाबावनोसैलै भिडिअफ्राबो जाथ'बाय साफागुरिनि फुंखा ओइ मा दं चावमिन नोंनि बिरियानिया थावथारगोनफा हा मोजां सङाला जोङो मिथिबाय मालानिफ्राय होफैया नोङो सानबा कय लाख खामायखो हा ঠিক আছে आरो मम' দিব हा मम'आ बेसे गोबाव जाखो सोरबा बांद्राय सुद्र बुद्रबा गुदुंखौ ज्रावल' गारलानानै हर जानाया नै बिराद होंगो दोंगोखा ओरैहाय बेजोंबो नै ओरैबायदिखा साफागुरिनि फंबाय बियो बेसरा बियो दखान बिनो गारि खाबो बिनो थिगानो जादों गारिया बिना दा बाब जिसिबि लानोसै नामा मिथु लाला दा मा बे मिथुआखौ होनांगौ ओइ कितना हो 700 रुपए का है 700 रुपया कितना है ये 700 और छोटा वाला कितना है ये बड़ा है छोटा है देखो बड़ा वाला कितना है ये 800 का है 800 का है कहाँ से आया राजस्थान से हाँ राजस्थान कितना कमाया कुछ भी नहीं कमाया कितना कमाया अभी कमाई नहीं लगा कमाई नहीं है हाँ। असम में इतना कमाई लेके जाता है राजस्थान का आदमी लोग हाँ नहीं मा जाखो बियो मा सिस्टेम हौवा ना हिनजाव जाखोरा बिलाय नाटक बा गोगोमथार ना बोरैहाय नै जलाफे अमा बर'नि खायद' अमा हा मिथु सोर बिथु ओइ मिथु सोर बेलाय मा लाखो नोङो हागिस आंजोंथ' खोथा गैया दानलु दानला जेबो गैया दारि खमा गैया दानि हा
बै ससेयावथ' ओरैबायदि होंगो दोंगो खामोन बे मा होननानै बुङो बैयावहाय ना ओरैबायदिखा दा बुंसै फंबायफोर दं ओमफ्राय बिसोरखौ मोखां खोन्थाथ'ला बिदि मोखां खोन्थाथ'ला एसे उसुबिदा जायो खारन बिथांमोनाबो फिसा फिसा माबा माबि सालायोना लिरगिरिनो मानो खन्थाइनो माबा माबि हाबि जाबि इन'भा बा बिदि गारियाव माला गाखोनो मोनगोन बेलाथि गारियाव गाखोनो मोननो लुबैदों आं एसे नै बिजनि कलेज ना सिद्दाखा दा स्ट्रेट ओमफ्राय थ' दिनैनि ब्लगआ ना ब्लग फिसा आदुवानि ब्लग बेयावनो दोनथ'नाय जाबाय